गोमादों। बोरै बोरै गोमानाय खोन्थानो हागोन नामा? माला गोमानाय, बोरै गोमानाय, मानिफ्राय गोमानाय? हागोन। देलाय खोन्थालाय। थारमाने थांनाय सुनिबारे बेसेबां थारिख 22 तारिखआव बिमा बिफानि न'आव थांदोंमोन। हेलौ। औ खोनागासिनो बुं। बिमा बिफानि न'आव थांदोंमोन बेनिफ्राय 26 तारिखआव बियो न'आव फैनो होनना फैनायाव उदालगुरियावनो गोमादों। बिदायाव गलमाहालाय दिन फैदोंमोननो। हिनजाव बेनिमोन? सनाय बाथाबारिनि। ओमफ्राय दा नोंसिनि माबाया नोंसिनि न'आ? दालागामियाव। नोंसिना उदालगुरि जाला? दालागामि नैबे आम्बागाव। दालागामि। औ ओमफ्राय माबानि नामा फिसानि नामा मा नाम? जुरि दैमारि। मा फिसानि नामा फिसानि नामा? सस्मित दैमारि। सस्मित दैमारिनि बिसि जुरि दैमारिया गोमादों जाहैबाय। ओमफ्राय साबैसे गथ' गथाय दंमोन? सानै। सानै? सानैबो फिसाज्ला ना फिसाजो? फिसाजो गोनजा सानैबो। बेसे गिदिर जाखो ओमफ्राय? सासेया 15 बोसोर, सासेया 9 बोसोर जादों। ओमफ्राय सोरजोंबा रायलायनाय सन्देह दंमोन नामा नोंसा? दोङोमोन दा रायज्लायनायथ' सन्देह दोङो होमबाबो बेजों थांदों मादों जों मिथिया। सोर रायलायोमोन? 6-7 जनसो दोङो बेहा बिदि रायज्लायग्रा। नोंसोर रायलायनायखौ मिथिखानानैबो बादा होआखैमोन जाहैबाय? बादा होदोंमोन जेनेबा आरो जोंथ' आरो बिहामजोखौ आरो एसेबांबो माबा खालामनो हायाना आरो मिथियाना किसुमान मालायनिफ्रायसो मिथिनाय जाहैयो। फेसबुकफोर नायोमोन नामा? फेसबुकफोर वाट्सएपफोर? फेसबुक नायो, वाट्सएप नायो। सानसे न' सिङाव हाबना फन रायलायो आरो जोंथ' बिहामजोखौ न' सिङाव हाबनानै नायनोबो हाया। ओमफ्राय दा नोंसाना फिसाज्लाया मा खालामनो सानदों? बेनि सायाव पुलिसनो केस होबाय नामा? पुलिसथ' केस होबाय जोङो माबा FIR होबाय। मा होननानै होदों? गोमादों होननानै ना सोरबा खारदों होननानै? गोमादों होननासो होदों। दा नोंसिनि सन्देहआव गोमादों ना सोरजोंबा खारदों? जोंनि सन्देहआथ' बेलेगजों खारखादों होनना जों सन्देह दंखायो आरो। बेलेगजों खारदों जाहैबाय। ओमफ्राय बिहामजोनि नामा जुरि दैमारि ना मा होनदोंमोन? जुरि दैमारि। नै नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ रायजो राजाफोर बिथांनि बिहामजो जुरि दैमारिया गोमादों। बिथांनि बिहामजोनि सायाव गोमानाय केस बोनाय जाबाय। दा बेनिखायनो नैबे नुबाय थानाय सावगारि नुबाय थानाय जुरि दैमारिखौ नुबाथाय नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। माखासे कन्टेक्ट नाम्बार होदों। दा बिथां न'खरनि मानसिफ्रा नागिरबायनानै हालाय हाफाय जागासिनो दङ। फिसाजो सानै दङ। दा सोरजों खारदों, सोरजों थांदों, ना गोमादों, ना सोरबा लांखारदों, ना किडनेप खालामदों, बेखौ दासिमाव न'खरनि मानसिफोरा गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बेनिखायनो बिथांनि न'खरनि मानसिफ्रा गोबां हालाय हाफाय नागिरगासिनो दङ। गोमानाया 1 सप्ता जाबाय होनना बुंदों। दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना नुयोबाथाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय। जोबथारनायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? जोबथानायाव जेनेबा आङो बिहामजोखौ मोनजानो लुबैयो आरो जेनेबा आं खावलायदों जेनेबाला बेफोरबायदि समयसानि जि जाबाय न'आव फैनांगौ आं मोननायखौ लुबैयो खावलायदों आरो। खारन बेहा जादों गथ' सानै दोङो, गथ' सानैखौ सोर नायनो आलाय सिलाय जागोन। आंनि लास्ट हांख्रायनाया बेनो आरो। सोरबाफोर जुदि हमना दोनोबाथाय नोंथांमोना लांफैगोन जाहैबाय? लायगोन। आरो मोनसे बाथ्राखौ खोन्थाखानि आङो माने सानफ्रामबो जों खोन्थाखायो। माखासे मानसिफोर दङ जोंनि बर' मानसियानो बिसोर मा खालामो जुदि भिडिअ बानायबाथाय बिसोरो कन्टेक्ट नाम्बारखौ लायो नोंसिनिखौ लानानै नै नोंसिनि फिसाजोखौ जोङो नुदों हमना दोनगोन बिदि होनना बुंगोन फैसा बिहरगोन। फैसा 4,000, 5,000, 10,000 बिदि बिहरो गारि भारानि मुङाव। ओमफ्राय जे फैसाखौ हरखांबाय नोंसिनि जेबो खबर गैला आरो। जुदि बिदि होनना हरदोंबाथाय नोंसोर होनबानो जाबाय आंनि बिहामजोजों रायज्लायहो बा भिडिअ कल खालामहो, खाथियाव दंबाथाय बिहामजोजों फन रायज्लायहो होननानै सोंबानो जाबाय। बे रायज्लायहोनो हाया बे मोनसे गारियाव दं बियो जों दा नोंसोरखौ लांगासिनो दङ बिदि होनना बुंबाथाय नोङो फोथायनाङा आरो हमनाय मानसिया मालाबाबो गारि भारा लाना थाङा, हमग्रा मानसिफ्रा लेंहरोसो। बिदिनो गोबां मानसिफ्रा फैसा जाजागासिनो दङ। चिरांनिबो 3, 4सो जाजाबाय, क'क्राझारनिबो जाजाबाय आरो बाक्सानिबो जाजाबाय। बेबायदिनो फैसा जाजागासिनो आरो। बाथ्राखौ बुजिखाबाय खोमा ना? बुजिबाय। दानि जुदि बायसान्स बिदि हमना दोननायफोर फन फैबाथाय बांद्राय इजियाव दा लानाङा आरो इजियाव लानाङा माने एसे सोंलु सोंसा खालाम, भिडिअ कल खालामनो हो। बिहामजोनि माथोखौथ' मिथिखागोन रायज्लायबानो नङा होमबा? रायज्लायहोबानो जाबाय। मिथिखागोन बिहामजोनि माथोखौ। दा खोन्थाखाबानो जाबाय आरो नोंनि फिसाज्लानोबो। फिसाज्ला उन्दैया बाहाय फंनैसो बुंनोनो। सार। औ बुंलाय।
ए कन्टेक्ट नम्बरा नैबे दा खालामनायावनो खालामबानो जाबाय। औ जागोन दे ओमफ्राय दानि होननायखौ खोनाखाबाय दा मा होनदोंमोन? खोनाजोबदों आङो। अ आरो मोनोबाबो जेबो बुनो खानो होनाङा जों रायजो लानानै थांगोन। औ लायगोन जेन नङा बायसान्स नैदिसो जेनेबा हमनायाथ' हमनाय बेखौथ' मिथिखाबाय। औ जेनेबा सोरबाफोर जुदि हमाखैबाबो हमदों होननानै थगायनानै फैसा बिहरोना औ औ औ बिदिखौ सार एसेबां फोथायनाङा आरो। औ औ सार बेखौ मिथिगौ। औ औ माने बिदिनो बिराद फैसाबा जाजागासिनो सोरबा 15,000 सोरबा 22,000 बिदि फैसा जाजादों।